everyone, welcome back to my channel. Jonan गासिखौबो बराय हरबाय थ' दिनैहाय महाशिवरात्रि दा 6टानिफ्राय नांगोन नालाय ओंखायनोथ' आं बिराद मानियो भगवान शिवखौ आरोना जितिया आङो माने बहुत माबा जायो दुखु जायो आरि जायो माबा मोनसे माने गियो आरो आं बेखौ जितिया प्रे खालामो ना माने गावनो गाव माबा मोनसे मोटिवेट मोनो आरो ना बेनिखायनो आं बहुत मानियो सानो मा आंहा बेजोंहाय बहुत माबा दं कानेक्शन दङ बेफोरबायदि मोनो आं ओंखायनो आं बहुत मानियो बिनि जिखुनु जाया माने बलबो मोनो जा माबायानो जा बेहायबो आङो फुजा आरि हैखायो आरो बेनिखायनो दा महाशिवरात्रि नालाय आंबो सानबाय मा फुजा होनोसै इदि होननानै एसे माबायैनो होगोन मानसिफोर लिंदों आङो खिचरि टिचरि जाहोगोन ओमफ्राय दा पुरा न'स' आरि साफा खालामजोबखांनानै आंबो नै महादेबनि फेभरेट कालार गेरुवा कालार गानबाय ओमफ्राय दा दुगैस्रांबाय नालाय दा आङो खाहैनोसै बिबार खाहैनि ओरैनोथ' बेनो दाम गोसानि बिबार नांलाया हाग्राफोरनि जानला मोनला जारमन बिलाइफोरखौ होबाबो जायो आइयाबो जगार लाहांबाय बेखौ सुबाय बेयो ओमफ्राय दुगैखांनानै नै दा बेहाय जगार लाहांबाय इयो आइया ओमफ्राय आं दा लान्थिया ओमफ्राय दा खाहैनोसै बिबार आंखौबोथ' देखाय जालायदों दुब्रि हाग्रायानो गैला रानजोब्बाय मायाव मोनगोन आं दुब्रि हाग्रा दुब्रि हाग्रायानो गैला रानजोब्बाय नायदो नै दंमोन दुब्रि हाग्रा ओमफ्राय दा गैला नै रानजोबखाबाय दा मायाव मोनबावगोन आं दुब्रि हाग्रा नांगौमोन आंनो दुब्रि हाग्राखौ लाबाय नै दहायनो लाखादो ओरैजाय सेल्फियाव लायिनि भिडिअ लायिनि गावखौ रागा सासिबाय ओइ नै इदि बुबा आङो ओइ था दे नायनि दे इखो नै हरदो नै खाफैनोसै फुलखौ खानोसै नै गेननो माबाफोराव नै बिबारखौबो सेस जालांजोब्बाय जाहानिखौ बोरमाया हे मा जादो इयो गथ'आ इनै मेनलाला फोथा गोजा जालान नै हाथारलासो आं इखो गथ'खौ सेस जालांजोब्बाय गलाप फुलखौ नै इबो ओमफ्राय दासो नै रोदोमफिनबाय आं काटिं खालामनानै होनानैसो इफोरबो फैहांबाय आरो नै दा नै बोरै जालांजोबदो नैबो आरो थैखागोनसो दे नै बिबारखौ खाफैदो नै इखि फै ए इ गथ'आलाय मा जाथारदोलै इयो खारबो नै गेन्दे फुलखौ खाफैदो ए गथ'आ बाराद्राय अख्रा जाद्रायबायहाय इखौ नङा नैयो अपारिजितायाबो गैला नै बिबारखौ खाग्रोना लानोसै बिबारखौ खाबाय जोंहा सानैजों बिमा फिसा एकदमबारे थबनो गेन्दे फुलानो बेखौ सिगाङाव थब्रा होननानै गायनाया माबासो जालांजोबदों जाहाना सोलायजोबदों जादानो जि मिन्थावसोखा जोब्बाय खाखांबाय दा जोङो दा खाहैलायनोसै जोङो गुफुर बिबारखौ आरोना कादन्ता ना मा होनो बेखौ कादन्ता माबा कादन्ता बिबारा आयौ हा कादन्ता बिबारानो गैला र' नों थाथ'यैहायनो आं खानि नै जोब्बाय बेखौ खाखांबाय एबार जोङो थांनोसै बेल बिलाइ लायनो बेल बिलाइ औ मोनबाय ओरैबायदि दुब्रि हाग्राया नै बेहाय दङ नै बेहाय दङ हाबनोसै बेहाय खिजायबो आन्दामि दङ दै फै दुब्रि हाग्राखौ नै बेहाय खानोसै आं जि आराम साफा जानानै दं नै जाबाय बेखिनियानो थोसिगोन दोननोसै आङो ओमफ्राय नै बिबारखौ मालाय दैजोंहाय सुनो मोनानो माने बिबारखौ दैजों सुबा जायनो फुजा होगोन बेनावहाय अर्पित जायानो माने गंगानावसो अर्पित जाहैयोनो बेनिखायनोथ' बिबारखौ सुग्रोनाङानो आरोना आङो दा खाहैगोन बेल बिलाइ बेल खाहैनि नै बेल दंफाङा नै बेहाय दङ ओमफ्राय जि गोजौ जाबाय नै मोनसेखौ खाहरनोसै आङो गिदिर जाथारबाय बेल बिलाइखौ बेखौबो सुबा आङो बेखौबो सुबाथाय गंगानावसो अर्पित खालामनाय जागोन हुगारनोसै नैफोरखौ बाखिखौ सुखांबाय आङो नैहाय होग्राखौ
गोबावथार फुजा होयैया बेहाय बिबारानो सिथाबनानै दंलायोमोन ओमफ्राय बेखौ हुख'सो माबाबाय आङो खालामबाय आं जाखांजोब्बाय दा होनोल'सो नांसिगौ दसे नेबावनांसिगोन जोङो खारन टाइमा जाथ'वाखै 5टानिफ्रायसो ना ओमफ्राय नायलाय मालाखौ फुरा सनानि बायदि नुबायना बेखौ सनानि नङा फ्लिपकार्टआव अर्डार खालामनायसोमोन आं एथिंजाय बाबाया राङालाव जोगोनार राङालाव बान्दा कपि ओमफ्राय ब्रकलि दङ ओमफ्राय दङ नै इखो आलु खिचुरि बानायगोन इखो ब्रकलि होनानै गाजरबो दङ बाबाया हागासिनो इखिजाय नै बाबाया हागासिनो इफोरखौ हानानै सुनानै लानांसिगोन आरो ओमफ्राय उनावहाय संहोलांनांसिगोन बिराद ओंखाम उखैबाय सानसे ओंखाम जायैया दहाय फुंनिफ्रायनो मोनजायाखै होननो मोनानो ओंखाम उखैबाय आं मिथिला दे ओमफ्राय नै जि सादों बेयो ओमफ्राय नै बेहायबो जालाबायदों मा जाखो ओमफ्राय आरो नै इथिंजाय बबेथिंबा जादों खोमालै होनगोन गाइखेर ओरैनो अभाब खुटा बानायनो नागिरदों नै गाइखेरानो गोदौफावबावबायसो थैखागोनसो नै 2 लिटार दंमोन बेवहाय ओरैनो गाइखेरखौ गैया जादों फैनाय बेखिनिया थुगिनिया एक्सट्रा ड्राइ फ्रुइट्सफोरा बे आरो नैबे जाबाय इखौ फिसा माबाबाय हाफ्लेबाय आङो ओमफ्राय नै इखौ उननानै लानोसै आं मिक्सिदाव नै कुर्तानि थाखाय रेडि बानायबाय आं गाइखेरखौ फुदुंदों दै एसे होबाय बांद्राय गथा बानायलालै होसिगोन इफोरखौ थालिरबो होलायबावोसो मालाय एसे पाक जाहोदों गाइखेरखौ दै होनानै होबाय आङो बांद्राय गथा बानायलाहाय आङो गोदो गुवाहाटीयाव थानायावहाय मामाया शिवरात्रि बिदिनो गिदिर फालियोमोन आरोना ओमफ्राय बेहाय कुटाखौ माबायदि बानायो बेखौ आं बिराद मोजाङै रोंगौ आरो बानायोमोन माने बोसोरे मामाया ओजोंहाय गुवाहाटीनिया बेसेरा थैबाय दाबो बे मोजाङै थानायमोनबा दाबो बानायगौमोन दा बानायगासिनो कुटा डिएन्सआ मिथिखाबाय जायफोरा कुटा लोंफेरदों नै ओमफ्राय नै कन्डेन्स मिल्कखौ होनोसै आङो बेहाय ओमफ्राय कन्डेन्स मिल्कखौ होबाय बेहाय कन्डेन्स मिल्कआ माने गोदै खालामो आरो बेयो गथा खालामहोयो ओमफ्राय बेनि उनावहाय आङो मिक्सिदाव होखानाय नैबे काजु बादाम आरो आलमन्डखौहाय बेखौबो होबाय ओमफ्राय उनावहाय बिदिनो गलायबाय थानानै मेन इनग्रेडियेन्ट्सखौ होनोसै आं फांखौबो होनानै आङो बेवहाय आधाल' होबाय गलायनानै लाबाय बेनि उनावहाय नै फिसा माबानि खिजुरखौबो होनानै फाइनालि कुटाया जाबाय आंनिया नै जाबाय कुटाया जाबाय दै गोथार बानायबाय नै दुमब्रुआ ओमफ्राय नै बेहाय बहायसिगोन आङो ओमफ्राय दा गिबियावनो आङो नैबे आंनि महादेब आरो गणेश बाबा लाबोदोंमोन ना बेखौ दोनग्रोना लानानै आङो बेवहाय बोन्दोनखौ खानानै लाबाय आरोना ओमफ्राय जि होनो गोनां फोथा आरि फुनबाय आरिबाय गावनावबो फुननानै लाबाय ओमफ्राय दा आङो बेनो दै गोथार दोनहरबाय धुबारिनि बिदिनो जगार खालामबाय आरो फुजानि प्रसिडिउरफोरखौ आरो जेरै दङ जेरैखिनिखौ आङो रोंगौ बेखिनिखौहाय आरोना ओमफ्राय नै बे रुद्राक्सखौ गानहोबाय आङो बे सिगांनिनो लाबखाना दोनखानायमोन बेखौ सुनाल' होबाय आङो ओमफ्राय उनावहाय नैबे भगखौ होबाय आङो बेनो जाहोबाय बिदि खालामोना ओंखायनोथ' ओमफ्राय पुष्पान्जलि बावबाय ओमफ्राय आरो बिदिनो धुप आरि होबाय ओमफ्राय नैबे अगुरु लाबोदोंमोन आङो बेखौ आङो नङा गंगाजलजों एसे माबाबाय आरो होनानै होबाय ओमफ्राय महादेबनावथ' दै लुनांगौ नालाय बेनिखायनो आरो गय जरा फाथै जरा होआबालायनो माबा फुजानि नियमा कमप्लिट जायानो आरो आइया बुंबाय थायो आंखौ ओंखायनो आङो होबाय गय जरा आरो फाथै जराबो
ओरै दा साथि सावनायनि लाहार फाहार खालामबाय आरो आङो साथि सावनोसै ओमफ्राय आङो घिजोंसो होयो दे माबा महादेबनो साथि सावबाथाय माने बेलेग फुजाफोराव आरोना बिदिनो शिबरात्रि ओमफ्राय जेथिया आङो 16था समबार ब्रत लाखिगोन होमबानिया होयो आङो बिदि महादेबखौ फुजियोबा माने घिजोंसो बावनांगौ जाहैयो आरो माने बलबम लाखिबाथ' ओरैनो जोङो घिसो मोनजायो नालाय जानाय थाव मोनजाया बेनि थाखायनो जेनेबा घिखौहाय होनांगौ बिदि होननानै बुङो आरो साथि सावखांनानै आङो दा बेखौ आरति खालामबाय खनथाम 6 बार जायो आरो फार्स्टआवनो गणेशनि मुङाव खालामग्रोयो बेनि उनावहाय महादेबनि मुङाव खालामसिगोन आरो आङो ओमफ्राय दा साथि सावबाय आरो जि बोर बिबाय आङो मिनिनो ओंखारबाय आङो बोरबो बिनो रोङामोन आं गोदो मा रावजों बुंबा बुजिगोन हिन्दीजोंसो बुंनांगौ नामा बिदि जालाय लायोमोन दा बेखिनियानोसै लासैनो जोब्बायानो आंना दा आङो सिंनिखौ खुलुमखांबाय बेहाय साथिखौ सावखांबाय आङो नै बेनिखौ आइमोना बाहेराव खुलुमगासिनो टाइमा जाबायनो बायदिंहाय बाबुआ जाहानै सामब्राम गुफुर हाइजेंखौ एसे बुरजा होनाङा जासिगोनानो एसे देबाव एसेल' बारा देनाङा बानलुखौबो गथा गथा होनानै ओमफ्राय बेफोरखौ सिङाव सोजाहैजोबसिगोन ओमफ्राय मैगं थाइगंफोरा सुखांजोब्बाय बेहाय बबेबा बाल्थिंसो जाखाबाय नै संहोलांनोनो हासिगौमोन बाबाया फैनानै अर जलायखासै ओमफ्राय बिलाहि टप बानायगोन नै बिलाहि टपनि थाखाय जाखाबाय नैयो सिरिगनिया गोजौथार जादो ओइ थालिरखौ होनानै साव थालिरखौ होनानै इहायबाथाय जानो ए हासुनोसो थांनो ओंखारबाय फोथा लानायानो लाग्रोनो फोथाया हासुनोसो थांग्रो ओम नमः शिवाय होनदो ए जोब्बाय जोंनिया बेनि फुजाया गासिबो फुजाया क्लियार जाबाय एबारो खिचुरि इसोरो संबाय जायाखैनो इसिना माला जागोन खिसारिया दालिखौ रुग्रा ओइ माबायावनो खान्थायावनो संदो मान जायगा जायाखै जानाय थावखौ होफैदोहाय आंनो खोस्लि लादो सोर संगोन ओमफ्राय नै माबाया ओरैबायदि गोथाव जाखाबाय होमबा गुटाखौ नै लोंनोसै आङो एसे एसे बयनोबो ओइ घन्टायै सालोंग्रायाव बिसोरनोबो बिराद टेस्टि जाखादों अयथासार टेस्टि गुटायानो रेडि जाबाय दा इसोरनो हैनोसै आङो एसे एसे भगालाय मा जानोखाय हामलांगोनसै इनिया आबा नों लोंनाङा दे सोना दे इखौ नों लोंनो मोना इहाय माबा दङ सादा दङ दे बादे नै इहे सादा दङ इहे लोंनाङा दे बादे इखो दे सादा दं इहे दे बा प्रसाद जागोन ना दे आहाबो लोंना होनसैलै लोंखांबायमोन आङो होमबाबो लोंनोसै दालि होबाय सेबायसो जाबाय दिनै खिसारिनो है हालदै नांबावगौमोन थ'इनि हालदै नाङाखै बे दालिजों दानो गोजा जागोन होमबाबो नांबावगौ नै नांथाराखै होनो लिंदोंमोन संनो संनाय मोनबायफ्रा गाज्रि नुयो मानसिफ्रा गाज्रि
नै जाहांबाय जोंनिया खिचुरिया ओइ तड़का मारिबाय हा र' जानोसै एबार आङो माबा खालामनोसै बिलाहिफोरा थाब जाया थाब माबानांगौ हाय भिडिअखौनो खालामनो मोनाहाय खामानि मावनानै दिन थाङो जाय नै बिलाहि जाननानै होबाय आङो बिलाहि टप बानायगोन मटरबो होनो सानदोंमोन आं ओमफ्राय नांला दे जासिगोन मटरा नांला खिचुरिया नै बेयो खिचुरि एसे गोथाव मोदोमथारबाय गैला मेंग्लिजोब्बाय आङो जाया जेमान जि बुं भिडिअ कमप्लिट बानायनो हाया आङो खामानि मावनानैनो दिन थाङो फैखागोनसो बहा भिडिअ खेबनो मानसि फैबानो थांलायबाय रानहैलायनांबाय राननायावनो भिडिअखौनो खालामनो मोना मेंबाय नाय ओमफ्राय दा आं बिलाहि टप बानायगासिनो नालाय दसे रेस्ट लाबाय आरो ओमफ्राय बिलाहि टप जाबानो जानोसै आंथ' ओंखाम खैग्लिजोब्बाय हाथारला बुट जाबाबो एख' खाथिला ओमफ्राय नै मोनबाय फैगोन होननानै बिलाहि टपा मोनबाय आंनिया दा जासिगोन दुन्दिया खालामनोसै आं जाबाय एबारो एसे नै ओमफ्राय बेहाय गामलायाव हायग्रोनानै लाबाय आङो गुसु जानायनि नङाबा दा जानो हानाय नङा मानसिफोरा एसे एसे होनानै एसे हालदैया खम जादों आरो माबाया ओमफ्राय गोथावालाय एसे जादों आरो द्लामैनो हैग्रोनि एसे सानै मानसि फैबावदोंमोन नालाय थ' घुटाखौ बिसोरनो हैनो नागिरदों ओमफ्राय जि डिस्टार्ब बेथ'आ एकदमबारे खायसे खालामाबा मोनथ'से जायानो आरो बेनिया देबखौबो लाफालाय मानो दोनदों इयावलाय थाथ'दे जेबो नङा मा जाखो नोंनिया जाबाय नै जोङो जानोसै जाग्रोनोसै नै आंहाबो जानोसै आरो गुलुआबो जानोसै जोङो गासिबो जानोसै ना आयदै दासो ओंखाम माबायाव उदैयाव जाबाय दे खिसारि जाग्राफोर नै फैदो जाग्राफोरनि मोखांखौ नायनि खनसे मोखांखौ नायनि खिसारि जाग्राफोरनिखौ आरोबाव ओइ खिसारि जाग्रा खिसारिनि बानलु गोथाव जाना जायाखै रिसिमा जादों नोंगौ है सासेयाथ' अतरा मालाय गोथाव जानो बेखौ जाया नोङो जादों मेट्रिक परिखा होगोन फेल जागोन ना पास जागोन मिथिला दे माबा होनदों खिसारि जाग्राफोरा हा ज' ज'यैनो हो खिसारि जाग्राफोरा ओइ नों माबा इनि गेसेरसो खोमा गिलासाबो ले बिलाहिया लाबो ओइ खिजाय नांगौ नामा इनो नाङा जासिदो थयला जालांबाय बस्थाया मोजां थयलाया जाबाय एसे गाज्रि जालांबाय थयला जालांबाय थयला बस्था नङा दा गरमेन्ट नालाय इनाव इस्टाबो खामफ्लाया लांबाय न'आव लांबाय आं मिथिया